दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि रुंसारि सान थैनाय सान बेखौ फालिनो थाखाय जोङो बिटिसि सरकार हिसाबै आखायाव लादों आरो इतिमধ্যे जोङो जयैनो खौसेयैनो जेसेबां दल संगठन दङ जोङो खौसेयैनो जयैनो बिबार बावखांबाय आरो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खाथियाव जों बयबो समान एखे बिनि प्रिन्सिपाल बिनि आइडिय'लजि आदर्श निति बेफोरखौ लानानैनो जोङो दिनैसिमबो जुजिगासिनो दं आरो दिनै बिटिसिआव जिखिनि परिबेस फैदों जिखिनि जौगाखांदों बियो गासिबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे जोंना प्रेमसिं ब्रह्म थाबाय सिलाराम बसुमतारी थाबाय बालिराम बर' थाबाय ओजों गारलाबाथा बसुमतारी थाबाय ओजों देबनाथ मुसाहारि सोमलादा बिथांमोननि बे आदर्श नितिखौ लानानै खामानि मावबोनायावनो दिनै बिटिसिआ बे पर्यायाव फैदों आरो बिथांमोननि बे आदर्श नितिखौ जों मालाबाबो बावनो हाया। दिनै जों बयबो समान एखे सोरबा दलखौ बेलेग खालामदों जानो हागौ सोरबा आबसु लिडार जानो हागौ सोरबा साहित्य सभा लिडार जानो हागौ सोरबा ब्रह्मनि लिडार जानो हागौ सोरबा बाथौनि लिडार जानो हागौ सोरबा सतसंगनि लिडार जानो हागौ बा सोरबा आबोदनि लिडार जानो हागौ बयबो जोङो बड'फानि खाथियाव खौसे आरो खौसेयैनो थालांनो हागोन आदर्श मावनायनि आदर्श नितिफ्रा राजनितिक पार्टि बा बेलेग बेलेग अर्गेनाइजेसननि आदर्श नितिफ्रा मावलांनाया आलादा आलादा जानो हागौ लामाया खिन्थु जोङो थांखिया मोनसेयानो जे जोङो बर'खौ गेरेमसा हारि दानाय बेनो जोंना आसल नितिया आरो आसल आदर्शआ बर'खौ गेरेमसा हारि दानांगौ बे आदर्श नितिखौ लानानैनो जों दिनैसिमबो खामानि मावगासिनो दं आरो मावलांगोन आरो बेवहाय खालि बर'ल' नङा गासिबो जाथि जन'गोष्ठीनि दैदेनगिरिफोरखौ आं नुनो मोनदों दिनै जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु डेथ एनिभार्सारि बेखौ बयबो बिबार बावनो होननानै बेवहाय बयबो फैदों बेनि थाखाय आङो बयखौबो गोजोननाय बावहरबाय आरो फैगौ समफ्रावबो जोङो खौसेयैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे जेसेबां मुंख्लं जालांनाय जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोर बिथांमोनखौ समानैनो सनमान होलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामदों आरो जों खालामलांगोन।